मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिफां गायनाय हाबाफारि लादों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव टंला जौमा फरायसालिमायाव मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिफां गायनाय हाबाफारि लादों। बे बिफां गायनाय हाबाफारियावनो उदालगुरि जिल्ला एबसुनि गासै दैदेनगिरि, टंला दखरा एबसुनि माखासे मावथि, टंला जौमा फरायसालिनि लोगो गोरायुं, टंला पुलिस थानानि लोगो आइसि, लोगोसे टंला जौमा फरायसालिनि गासै फोरोंगिरि आरो फरायसुला फरायसुलिफोराबो बाहागो लादोंमोन। आबहावाखौ गोजोनै लाखिनांगौब्ला जों साफ्रोमबो बिफां गायनांगोन आरो बिफांखौ जों जोथोनबो लाखिनो रोंनांगोन, अब्लासो बिफांखौ फोथांना लाखिनो हागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरिया। অনুভৱটো বৃক্ষৰোপণৰ আজিৰ অনুভৱটো সঁচাকৈ খুব ভাল লগা এটা অনুভৱ হৈছে, কিয়নো ইয়াত মই দেখিছোঁ যিটো আমাক গভৰ্ণমেণ্টে যিটো আমাক এটা ইনষ্ট্ৰাকশ্যন দিছিল যে আমি আজি এই বিশ্ব পৰিৱেশ দিৱস 5 জুনটো আমি যিটো 1972ৰ পৰা আমাক ইয়াত এইটো পৰিৱেশ দিৱসটো পালিত হৈ আহিছে, আমাক আজি তেখেতসকলে নিৰ্দেশ দিয়া অনুসৰি আমি পালিব আহিছোঁ ঠিকেই, কিন্তু আজি ছানডে হোৱা স্বত্তেও মই দেখিছোঁ আমাৰ টংলা কলেজ গোট, NCC গোট, আপছু, মানে ইয়াৰ আমাৰ এই ছাৰাউণ্ডিংছৰ যিমানখিনি মানুহ আহিছে, মই সঁচাকৈ ইমান বৰষুণৰ মাজতো মই সঁচাকৈ অভিভূত হৈছোঁ। মোৰ এনেকুৱা লাগিছে এনেকৈ যদি আমি বিশ্ব পৰিৱেশ দিৱস আমি পালন কৰোঁ বা আমি স্বতঃস্ফূৰ্তভাৱে যদি আমি বিশ্ব পৰিৱেশ দিৱসৰ গুৰুত্বটো বুজি আমি যদি গছ গছনি আমি বৃক্ষৰোপণ কৰোঁ, আমি প্ৰকৃতিৰ ভাৰসাম্য ৰক্ষা কৰিবলৈ আমি অলপ হ'লেও আমি অৱদান যোগাব পাৰোঁ, তেতিয়াহ'লে আমাৰ এই সঁচাকৈয়ে আমি এখন যিটো আমাৰ অনলি ওৱান আৰ্থ বুলি কৈছে, আমি তেনেকুৱা এখন পৃথিৱীত আমি বাস কৰিব পাৰিম। স্বচ্ছন্দে ফুল অফ অক্সিজেন লৈ আমি ইয়াত বাস কৰিব পাৰিম। কৰোণা মহামাৰীৰ সময়ত যিটো আমাৰ হৈছিলে, তেনেকুৱা যিটো আমি উশাহ নিশাহ নোপোৱাৰ এটা পৰিৱেশ হৈছিলে, যদি আমাৰ এই বৃক্ষৰোপণ নাথাকে, যদি আমাৰ গছ গছনি নাথাকে, তেতিয়াহ'লে আমি আকৌ তেনেকুৱা পৰিৱেশৰ আমাৰ এটা সৃষ্টি হ'ব। এইটো মই আগতেই কৈছোঁ যে আমাৰ যিহেতু ৰাস্তা ঘাট পদূলি নিৰ্মাণ হৈ আছে, বিভিন্ন কামৰ কাৰণে আমাৰ গছ গছনি, আমাৰ হাজাৰ হাজাৰ গছ গছনি কটা গৈছে, সেইটো আমাৰ কৰিবই লাগিব, কিন্তু তাৰপিছত আমি আকৌ তাৰ ৰিপ্লেচমেণ্ট হিচাপে আমি গছপুলি লগাব লাগিব, যিহেতু আমাৰ কাৰণে গছ আমাৰ উপকাৰী বন্ধু এই কাৰণত যে আমি গছৰ পৰা আমি অক্সিজেন পাওঁ আৰু গছে আমাৰ পৰা কাৰ্বন ডাই অক্সাইড গেছ লয়, এইটো সকলোৱে জনা কথা। আমি দেখিছোঁ কিন্তু অকল মানে বিশ্ব পৰিৱেশ দিৱস উদযাপন কৰাৰ নামত দুই এডাল মানে গছ ৰোপণ কৰে, খুব দেখিও, কিন্তু তাৰপিছত যিটো আপডাল কৰিব লাগে সেইখিনি কি ক'ব? সেইটো কথাত মই ক'ব গৈছোঁ, সেইটোৱেই মই প্ৰথমতেই ক'লোঁ যে বিশ্ব পৰিৱেশ দিৱস পালন কৰিলেই আমি অনলি ওৱান আৰ্থ আমি এইটো কৰিব নোৱাৰিম। এইটো আমি জনগণক আমি সচেতন কৰিব লাগিব, সজাগ কৰিব লাগিব। বিশ্ব পৰিৱেশ দিৱস কি, বিশ্ব পৰিৱেশ দিৱসৰ তাৎপৰ্য কি, বিশ্ব পৰিৱেশ দিৱস হ'লে আমি অকল যে আমি নিজকেই নহয়, আমাৰ ভৱিষ্যত প্ৰজন্মকো যে আমি মানুহখিনিয়ে আমি তেওঁলোকক মানে বুজাব পাৰিব লাগিব। গতিকে মই ভাবোঁ বিশ্ব পৰিৱেশ দিৱসটো উদযাপন কৰাৰ এটা তাৎপৰ্য এটা আছে। এনেকৈ আমি এখোজকৈ আগবাঢ়ি গ'লেহে আমাৰ হ'বগৈ, মানুহখিনিও আহিব। আজি এইটো সঁচাকৈ শুভ লক্ষণ। আপোনালোকে চাওক আজি কি বৰষুণ দি আছে, যোৱা ৰাতিৰ পৰা প্ৰচণ্ড বৰষুণ দি আছে, তাৰ মাজতো আমাৰ মানুহখিনিয়েতো হেলা কৰা নাই, মানুহখিনি আহিছে, আহি বৃক্ষৰোপণ কৰিছে। মই ভাবিছোঁ তেওঁলোকে আজি যি কষ্ট কৰি এই বৃক্ষৰোপণ কৰিলে, তাৰপিছতো এইটো তেওঁলোকে গছডালৰ যিটো আপডাল ল'ব লাগিব। আপুনি ঠিকেই কৈছে, বৃক্ষৰোপণ কৰিলেই নহ'ব, গছৰ আমি আপডালো ল'ব লাগিব। মই ভাবিছোঁ তেওঁলোকে এইটো বুজি পাইছে, গতিকে তেওঁলোকে ইয়াৰ আপডাল নিশ্চয় ল'ব। আৰু আমাৰ দেখিছোঁ অসমখনত আমাৰ বিশেষকৈ আমাৰ এই পাৰ্টৰ মানুহখিনি সঁচাকৈ গছ গছনিক ভাল পায়, মই ভাবোঁ দেই। নহ'লে আপুনি দেখিছেতো আমাৰ ইয়াততো ইমান হেৰি হোৱা নাই। আমাৰ কলেজখনেই চাওক আপুনি কি সুন্দৰ গছ গছনিৰে ভৰা। গতিকে মই ভাবোঁ অকল এতিয়া আমি এনেকুৱা এটা উদ্যোগ ল'ব লাগিব যে অকল আমাৰ ঠাইখিনি হ'লেই নহ'ব, আমি যিহেতু আমি এখন ৱৰ্ল্ডত থাকোঁ বুলি কৈছোঁ, এটা বিশ্বত থাকোঁ বুলি কৈছোঁ, আমি চবকে ইয়াৰ কাৰণে সজাগ সচেতন হ'বলৈ ক'ব পাৰিব লাগিব। आबहावा सान दिनै वर्ल्ड एनभाइरनमेन्ट डे, बे गोथार सानजों लोब्बा लाखिनानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे टंला जौमा फरायसालियाव दंफां गायनाय बे हाबाफारिखौ लादों
आरो बे हाबाफारियाव जोंनि जिल्ला एबसुनि साफ्रोमबो बिबानगिरि आरो टंला दखरा एबसुनि बिबानगिरि बिथांमोन आरो बे टंला कलेजनि भाइस प्रिन्सिपालजों लोगोसे टंला कलेजनिनो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनि एसिस्टेन्ट प्रफेसार बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लादों आरो बे टंला कलेजनिनो इउनियन बडिजों लोगोसे फरायसुला फरायसुलि बिथांमोनाबो जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै मोजाङै मोजां जाफुंसार होनायाव बिथांमोना जोंखौ मददथि होदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनै जिल्ला एबसुआबो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो जिल्ला एबसुनि खावलायनाय बायदियै जोंनि मोनफ्रोमबो दखरा एबसुनि बिबानगिरि बिथांमोना जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गुदि फरायसालि गेजेर फरायसालि गोजौ फरायसालि आरो जौसिन गेजेरारि फरायसालिफोराव बेबायदि दंफां गायनाय हाबाफारिखौ बयबो लादों आरो जों मोनथिगौ दंफां लाइफां थायोबासो सुबुं माहारि आरो जिब जुनारा थांनानै थागोन आरो बेखायनो आङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों आङो बयखौबो साफ्रोमबो सुबुं बिथांमोनखौ आङो गाहाम हामलायनाय दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों आं बयनोबो जासिहरदों आरो दंफां गायनायल' नङा गायनायनि उनाव बेखौ जोङो गेदेर खालामनायसिम जोङो बयबो जोथोन लानांगोन दंफांखौथ' गायोब्लाल' जाया जोङो गेदेर जानायसिम बेखौ बयबो जों जोथोन लानांगोन अब्लासो दंफाङा गायनायनिफ्राय जोङो बिनिफ्राय माबा नङा माबा मोनसे जोङो मुलाम्फाखौ मोननो हागोन आं बेखौ आं सानो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदिनो जोंनि हाग्रा ओनसोलफोरखौ रैखाथि होनाय दंफां गायनाय बे हाबाफारिफोरखौ गोबाव समनिफ्रायनो लाबोबाय थादों आरो सम सम बेबायदिनो माखासे जोंनि सुबुंफोरा गायनायनि उनाव जोङो नांगौ बायदि जोथोन लानो हायिखाय जोङो हयथ' दंफां लाइफांफोरखौ जेरैबायदि जों फोथांना लाखिनांगौ बेखौ हायाखै दा बेखायनो आङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों आङो खावलायनो नागिरदों जोंबो बेखौ नाजागोन फोथांना लाखिनो थाखाय आरो बयबो जाहाथे फोथांनायनि बेबायदि बेबस्थाखौ खालामो बेनि थाखाय आं दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों आं बयनिसिमबो बेखौनो आं आसा खालामो। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360